Konsator ada lagi. Zara Panai. MP इलेक्शननि उनाव हाग्रामाया बियो UPPL आवहाय मार्चआप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला मानोना बिनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो बिथाङा मैया दाख्लैल' बे बाथ्राखौ बुंदों बे नङा बेनि सिगांबो जोंनि BPFनि अनेक जन लिडारफोरखौ बेबायदिनो उमुगा उमुग समाव जयेन जागोन उमुगा उमुग समाव जयेन जागोन होननानै माखासे माने एकेबारे गोब्रामनाय बायदि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ फैयै बिथाङा BPI हान्जाखौ गारनानै MP इलेक्शननि उनाव गावसिनि UPPL हान्जायाव जयेन जागोन होननाय जे बाथ्रा जे बिथाङा बुंबाय बेखौ बुंनायनि उनाव आंनाव मोनसे माने खर'आव मोनसे बाथ्रायासो सौग्रावफैबाय थादों थारैनो बिथांनि माने मा होनो बेखौ गोसोआ माने मेन्टेलि बिथाङा बेलेन्सआव दंना गैया थारैनो बिथांनि मेन्टेल पजिशना जुदि बेलेन्सआव दङब्ला दिनै बेबायदि बाथ्राखौ बुङा ओंखायनो आङो एडभाइस होगोन बिथाङा थाबैनो साइकाट्रिस्ट डक्टरनि खाथियाव थांनानै ट्रिटमेन्ट लानायनि दरकार दं बेबायदि गोब्रामनाय बाथ्राफोरखौ बुंबाय थायोबा आरोबाव बिथाङा गाव जे बिथांनि खर'आ जे थिग गैला बे जिनिसखौ सारा जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो मिथियोबा बिथांनि थाखायनो मोनसे लाजिथाव बाथ्रा जागोन आं ओंखायनो बिथांखौ गुरैयै खावलायगोन जाहाथे थाबैनो बिथाङा साइक'लजिस्ट नङाबा साइकेट्रिस्ट डक्टरफोरजों थांनानै गावनि खर'खौ मोजाङै चेकआप खालामनानै जाहाथे लायो बेनि गेजेराव मोनसे खोथा आं राजखान्थिनि खोथा सोंनो सानाखै एसे बर' फिसा हिसाबै हाग्रामा महिलारियाबो माने रेभलुसनारि सासे लिडार बर'नि दैदेनगिरि रन्जित बसुमतारी बिथाङाबो हाथियार लानानै दैदेनबोनाय सासे रेभलुसनारि दा बे बिथिङाव साननैसो आवगोल रन्जित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिखौ सासे स्टुपिड लिडार बर'नि होननानै बुंदों बे सासे रेभलुसनारि लिडारखौहाय बर'नि लिडार होननानै जायखौ जों बर'आ गनायो राजखान्थिनि खोथाखौ आं दोनथ'बाय गोजानाव 19 बोसोराव मा मावनो हादों मावनो हायाखै खिन्थु सासे बर' दैदेनगिरिखौ बेबायदि बुंनायनि बेलायावहाय बे बेसेबां गनायजाथाव साननि बायदि बाथ्राया बेनोथ' लिडारफोरनि क्वालिटि लिडार जाबाय जिहेतु बाथ्राखौ जोङो सानै हयै जेब्लाबो बुंनांगोन खुनु लिडारखौ पार्सनेल एटाक खालामनानै बेबायदि माखासे आनपार्लियामेन्टारि वार्डजों कुनुदिन सोंखारिया आरो बेखौ सोरबा जुदि मानिनानै सोलिनो रोङाखैब्ला बेयो लिडारशिपनि क्वालिटि बिथाङा जे गैया बेसो प्रमान जागोन दिनै हाग्रामा महिलारिया कुनुदिनबो रन्जित बसुमतारीखौ बेबायदि भाषाजों सोंखारियाखै बा समाल'सना खालामाखै समाल'सनाखौ जोङो खालामनांगोन कनस्ट्राक्टिभ भाबै जोङो ब्रिलियान्ट मोनसे माने क्रिटिसिजम बा समाल'सनाखौ जों खालामनांगोन समाल'सनानि नामाव पार्सनेल एटाक खालामनानै पार्सनेल केरेक्टार एसेसिनेसन खालामनानै सोरखौबा बेबायदि जुदि गाज्रि रावजों समाल'सना खालामोबा बे समाल'सनाया सासे बेक्तिखौल' खालामनाय जाया जातिनि मान सन्मानखौबो बे फोजोबस्रांनाय जायो बेखायनो लिडार होननानै जायफ्रा गावसोरखौ साजायो बे लिडारफ्रा जेब्लाबो गावबा गावनि सालायखौ हमथानानै बाथ्राखौ बुंनो हानाया दरकार दं अब्लासो बे लिडारशिपनि क्वालिटिखौ बिथाङा माने सासे क्वालिटि गोनां लिडार होननानै प्रमान खालामनानै लागोन आं दिनै मोनसे प्रश्न खालामगोन जे बिथां रन्जित बसुमतारीया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा गोदान एरेन्जमेन्ट लाबोदों भारत संबिजितनि बबे कनस्टिटिउसननि बबे प्रभिजननि दारै बबे सिडिउलाव बबे आर्टिकेलनि दारै बिथांमोनहा बिटिआर सुक्तिखौ खालामामोन बेनि गेजेरजों मा प्रभिजन दिनै BTC ओनसोलाव बिथांमोनहा जोंनो लाबोनो हाखो हाग्रामा महिलारिया भारत संबिजितनि 6थि फारिलाइनि अर्थात 6 सिडिउलाव दिनै BTCखौ माने बे ओनसोलखौ माने दानो हादों बे बेसेबांबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट बियो जाय 6 सिडिउला अनलि एप्लिकेबल फर माने हिल्स एरिया बेखौ मडिफाइड खालामहोनानै भारत सरकारखौ मडिफाइड खालामहोनो बाध्य खालामनानै जोङो दिनै बेवहाय हायेन ओनसोलाव जे ओनसोलावनाखि 6 सिडिउला एप्लिकेबल नङा बे ओनसोलावबो जों एप्लिकेबल खालामहोनो हादों 6 सिडिउल प्रभिजन दा BTC आव जागासिनो दं बे जाबाय हाग्रामा महिलारि 2003 सननि 10 फेब्रुवारिनि सुक्तिनि गेजेरजों लाबोनाय